हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय दे। नोंथांमोननिसिम आसा खालामो दि भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो। नोंथांमोन दानिया फैदो दे जों बे बर'नि आबुं सावथुननि बागै एसे मिथिनो लादिनि दे। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दि एक्चुअली नोंथांमोन आं दिनै जिबि क्रिएशन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे आबुं बर' सावथुन आरो बिथां गणेश बर'जों डिरेक्शन होजानाय बर'नि आबुं सावथुन, बे बर'नि आबुं सावथुननि मुङानो जाहैबाय बोसोन दे लोगोफोर। नोंथांमोन बे बर'नि आबुं सावथुनखौ जोंहा जिबि क्रिएशन चेनेला बोसोन पार्ट 2 भिडिअखौ रिलिज होना होबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे बोसोन आबुं बर' सावथुनखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय दे। आरो नोंथांमोन माखासे फैनो गोनां पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना जिबि क्रिएशन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोन जों बे बर'नि आबुं सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि गोजाम एक्टर बिथां अमप्रकास प्रियांका आरो बर'नि जाखांफुनाय एक्ट्रेस बिथां प्रियंका लाहारी दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे आबुं सावथुनाव बिथांमोनजों लोगोसे जों फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों जेसुस, रुबुल, खाराबि दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोन्दों दे। एक्चुअली जाय बिथांमोना गावनि एरियाफोराव श' खालामनायाव जुदि नायनो सम मोनाखै एबा सोलाबाखैमोन अब्ला नोंथांमोना बे बर'नि आबुं सावथुनखौ दिनैनिफ्राय नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनबायबा चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।